समनि रेबगन बिलिरनाय। नों गावखौनो मा बाहाना खालामबावनो आरो बेसे थगायबावनो? लाखुमा बेसेबां दोनखोमानो नों? सोरखौ थगायदों सानदों? मालायखौ ना गावखौनो? फंसे फंनै बाथ्रानि थाखाय खनसे खननै थगायनो हानायखाय हाथरखि थुख्लायनाय बायदि मोनदों? सोरगोफुरियाव थाहैनाय बायदि मोनदों नङासै? बेयो गोरोन्थिसो। नों सानो दाउ जाना अखोरां सायाव बुहुम गिदिं गिदिं बेरायनो। सान मालाय बहा हानो जेराव नोंहा गां गैया। माथो गले गलेसो हमजाफिनो, माथो दुखु दाहासो मोनफिनो। सम आरो रेबगननि बिलिरनायाव गोरबो बिखाया दासो गावलांदों। जुग्रुबनाय दुब्लिखौ फुंनि निहिरा दासो फिसिदों। समनि खाथायाबो जिरायनाय थाद'नाय गैया आरो बेयो रावखौबो नेया। नोंनि हांआ बेसेबां गोलाव उदिस लानो बेहा सम गैया।